खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव रादाब। 76थि सन्टोष ट्रफी 3थि खोन्दोनि फुटबल बादायलायनाय आसाम हानजानि गेलेगिरिफोरनि मुं फारिलाइखौ आसाम फुटबल एसोसिएशनआ फोसावदों। बे फारिलाइयाव गासै सा 22 गेलेगिरिफोरनि मुं दं। बे सा 22 गेलेगिरिफोरनि गेजेराव सा 16आ बर' गेलेगिरि। लोगोसे दैमालु बसुमतारिया एसिस्टेन्ट कच आरो डक्टर अशिष बसुमतारिया फिजियोथेरापिस्ट महरै सायख'जादों। तेनजिं बड'सा बिथांनि जिउ जारिमिनजों लोब्बा गोनां तेनजिं बड'सा दा स्ट'री अफ ए ट्राइबेल एन्ट्रप्रिनारखौ डक्टर मुसुखाराम सियारिनि नाजानायाव नुनो मोनसिगोन। बे सुंद' सावथुनाव सा सानजा भारतनि नायल' जाल' सासेल' मुंदांखा बर'नि फिसा बिथां तेनजिं बड'सानि जिउनि दैथोनफोरखौ सौसिनानै माबोरै गावनि आथिङाव गसंथानानै आबहावाजों मोजां मोननायनि सान्थिखौ नुनो मोनगोन। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया एमपि नबकुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ नायबिजिरनो बिथोन होनायनि उनाव गिबि खेब एमपि नबकुमार सरनिया बिथाङा खुगा बेखेवदों। थारैनो एमपि नबकुमार सरनियानि एसटि फोरमानलाइया नंखायमार नामा? जनकलाल बसुमतारिया एमपि नबकुमार सरनियानि एसटि फोरमानलाइया नंखाय होनना एसटि कमिसनाव रिपर्ट होनायनि हेंथायै खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा खेंफोरथि होदों। नबकुमार सरनिया बिथाङा राजखान्थि बेले बेजे थासारि सोरजिनोसो खैसार खालामदों। जनकलाल बसुमतारिनि जि अजद बे आंखौ हाराहास्ति खालामनायनि अनगा जेबो नङा होनना एमपि नबकुमार सरनिया बिथाङा रोखा बुंथियो। थांनाय 24 डिसेम्बर खालार खालि बेलस्रि दखरा एबसुनि सिङाव थानाय जगापुर गामियाव एबसुनि सोद्रोमाफोरा फुंनि 11 रिंगायाव CCBAI अफ Ex-NDFBख नि मिरुनि गाहाय नेहाथारि मोनसे समनि रन्जन दैमारि हानजानि पाब्लिसिटि सेक्रेटारि बि नायजाबखौ बुसे बुनानै मबाइलखौ बुख्रुबना होनाय आरो बि नायजाबा मा दायनि थाखाय साजा मोननांगौ एबसुआ बेखौ फोरमायनांगोन होनना प्रेस बिबुंसारनि गेजेरजों बारग' NDFBनि दैदेनगिरि डक्टर धीरेन्द्र बर'आ सोंथि खालामनायनि सायाव बेलस्रि दखरा एबसुआ प्रेस बिबुंसारनि गेजेरजों गोख्रों फिननाय होयो। जोंहा बारग' NDFBजों जेबो सुथुर गैया आरो धीरेन बर' बिथाङा बुंनाय बायदि जों रावखौबो गाग्लोबाखै आरो गाग्लोबनायबो नङा। बि नायजाबा गोदानै बनस' आफाद दानायनि बाथ्रा सनितपुर बायदि गोजोन ओनसोलाव फैनानै बिदा फंबायनि गेजेरावनो गावस्रा होलायनायनि बाथ्राखौ आरो अर सोनानै होनो नाजाफैनायाव रायजोफोरा बेखौ बुजायबाय थानायाव उल्था बुंनायाव दावराव जागोनखौ मिथिनानै पुलिसफोरा बेखौ लांदों। बेयाव बेलस्रि दखरा एबसु सनितपुर जिल्ला एबसु आरो ओनसोलनि रायजोफोरा जेबो दायनिगिरि नङा होनना फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।